थांगासिनो खाना जानो आयौ दैलां मोनफैथारबाय नै एकदम सोमखोर सोमखोर जाजोबथारबाय हाग्राफोराबो गायदोलाय एबार दैलांनि रुवाथि महरै लोगोफोर नोंसोरथ' जों गामिनि मन्दिरखौ नुखाबाय थ' बेयावनो जाहैगोन आरो जोंबो जों गामिनि मन्दिर खाथियाव लाइब्रेरि मोनसे दङ रायजोफोरनि बेयावनो जागोन आरो बेदरखौ आं बारा रायलायबाय थाला लोगोफोर नायलांबाय थादोल' थाबायलांगासिनो मोनफैबाय लोगोफोर फिल्डआव ओमफ्राय ना नै दुरुं बोलायनाय गेलेबाय ओमफ्राय जों देरहागोन दे नै नाय माबायदि दुरुं बोनाया जों देरहाबाय आरो दे लोगोफोर दुरुं बोनायाव जेनबाय जोंसो हायाखै बिसोरो जोंसो हादों बिसोर हायाखै लाजिबाय बिसोरो हायाखै दुरुं बोनायाव जोंसो जेनबाय बिसोरो बै जोंना पार्टिगा देरहाबाय खिनाय जानानै जेनबाय बिसोरो बैलाय सोरनि बे नोंहा नै सोरनि गथ'फोरा नै मोसानो लुबैथारनानै मोसाबाय ओमफ्राय ना जोंबो जिरायनानै दसे नायबाय आरो बेयाव गथ'फोरनि मोसानायखौ जाथारबाय अखा हानाय अखाया हाबायानो नै लोगोफोर ओमफ्राय दा आङो भिडिअखौ लाजोबनो मोनाखिसै लोगोफोर उलुस तुलुस जाबायना अखा हानायजों ओमफ्राय बेयावनो आङो भिडिअखौ लाजोबनो मोनासै आरो लोगोफोर थ' बिदिबा बेखिनियानोसै आंनि भिडिअआ लोगोफोर बाय बाय